बाथौ बिबुंसारनि नायगिरि बिथांमोनखौ आं अनसाय रामसेरै गिबियावनो खुलुमनाय जासिहरबाय। दा बे समाव जों दंफैयो बर' बाजार बियाबनि सिङाव थानाय सिलाखना गामियाव, जेराव सिलाखना गामिनि रुंसारि मेथाइ फोरबोजों लोगोसे बर' बाजार बियाब लाइमोन आफादनि 19थि लाइमोन सावरायमा जथुम जागासिनो दङ। बे समाव आंजों लोगोसे दङ बर' बाजार बियाब माइनाव आफादनि बोसोनगिरि समेस्वरी नार्जारी, मुस्रिमा समेस्वरी नार्जारी। बिथांनिफ्राय जों माखासे दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै मिन्थिगोन, लोगोसे बियाब माइनाव आफादा मा हाबाफारि लादों जौगानायनि बेखौबो बोसोनगिरिखौ बुंनो खावलायहरबाय। खुलुमबाय, आंनि मुङा समेस्वरी नार्जारी। आं बे बर' बाजार दख'रा माइनाव आफादनिनो बोसोनगिरि। दा जोंनि बे माइनाव आफादा, बर' बाजार माइनाव आफादा माने अक्ट'बर मासनिफ्राय गोबां मबिलाइज लाबोबाय गामि गामि खेराइसालियाव, आरो थांनाय अक्ट'बरनि 24 खालाराव जोंनि माइनाव आफादनि मोनसे बिमा माहारि सावराय जथुमा जादों। बे सावराय जथुमायावबो जोंनि बर' बाजारा गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लाहैदों। बाहाय गासै 500सो सा बाहागो लानानै जोंनि बे बर' बाजार माइनाव आफादखौ गोबां माने हेफाजाब होदों। आरो जों बाहायनो गोबां जोंनि मानगोनां बिश्वनाथ सारियालिनि जाय बिथां बोसोनगिरि, बिथांमोना जोंनि गेजेराव फैनानै गोबां माखासे बाथ्रा फोरमायलांदों। दा आरो जोङो बिदिनो जोंनि आफादखौ जोङो जेब्लायबो जौगानो, जोंनि बिमा माहारिखौ जोङो जेब्लायबो गोख्रोंथि लाखिनो, जोंनो गथ' गथायखौ जोङो जौगासार खालामनो थाखाय जोङो गोबां जोंनि बे माइनाव आफादजोंनो जोङो दैदेनलाङो। आरो जोङो खावलायो, जोङो गामि गामि बा खेराइसालियाव हाबनानै जोङो जोंनि बे बिमा माहारिफोरखौ जोङो फोजाखाङो, सांग्रां नुजाफैदों आरो सोर सोर आलासिफोरा नुजाथिफैखो बेखौ खोन्थानो हागोन नामा? बाहाय दिनैहाय जोंनि बे लाइमोन आफादनि सावरायमेलाव जोङो जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि सेन्ट्रेलनिनो गाहाय बुंथिगिरि बिथाङा जोंजों नुजाफैनानै दा बिथाङा बाहाय सावरायगासिनो दं। जोंनो गोबां मोजां मोजां बाथ्रा बोसोन होगासिनो दङ। आरो बाहाय जोंजोंनो दहाय फुंनिफ्रायनो दिनैहाय हाबाफारि माखासे मावफुंदों, बाहाय गोबां मावफुंबाय। आरो दा जोंनिनो बे दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां मुंख्लं नीलकान्त बाग्लारियाबो जोंनि बे सावरायमेलखौ बेखेवनानै थांबाय। दा बाहाय जों गोबां माने जोंनि गामि आफादनिफ्रायनो गोबां सोद्रोमा दिनै नुजाफैदों। बाहाय बांसिनानो दिनैहाय आइजो बिथांमोना नुजाफैनो हादों, आरो लाइमोनफ्रा एसे खमानो। दा ओंखायनो आं जोंनि लाइमोनफोरखौसो बांसिन, जोंनि माइनावफोरखौसो जोङो बांसिन सांग्रांथि गोनां होननानै आं सानो। बाहाय ओंखायनो जोंनि लाइमोनफ्रा बांसिन दिनै नुजाफैदों। आब'निफ्राय मोनसे खोथाखौ मिथिनो लुगैदों। दा आथिखालाव लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जेनेबा गाज्रि लामायाव थांनायखौ नुनो मोनदों। दा माबाफोर नोंनिफ्राय बोसोनखौ होगोन नामा? माबायदि मावनांगौ, माबायदि लाइमोनफोरनि जेनेबा मा खामानि मावनांगौ लाइमोनफोरा, बेखौ फोरमायना होनो थाखाय खावलायबाय। दा जोङो गोबां मोनथिबोदों, जोंनि गोबां लाइमोनफ्रानो दा आरो जिनिखि जोंनि बे जोंनि बे एरियायाव परिबेगा गोबां गाज्रि जाबोगासिनो दं। ओंखायनो आङो लुबैदों, जाय बिथांमोनाबो रोंगौथि गोनां बिथांमोना जिखुनु जोंनि बे उन्दै उन्दै गथ'फोराव जेनेबा निसा बुस्थु जानाय, निसा बुस्थुनिफ्राय गोजानाव लाबोयोब्ला, बा जोंनि बे दिहिंनि जिनिखि गोरों गोरों सोद्रोमाफोरा बेखौ गोख्रों जुदि खामानि मावोब्ला बेखौ जोङो माने मोजां जागोन होननानै सानो। आरो जोंनि आइजोफ्राबो दिनै बेफोरखौ खावलायबोगासिनो, जेखुनु गावनि गथ' गथायफोरखौ जोथोन लानानै बेफोरनिफ्राय गोजानाव दोननो हागोन होननानै। बिथांखौ गोजोननाय बावहरबाय, गोजोन्थों। लानो थाखाय जोङो दङ बिथांमोनखौ जेब्लायबो बर' बाजार बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बोसोनगिरि मानगोनां जितिराम बसुमतारी आदा। बिथांनिफ्राय दिनैनि हाबाफारिखौ गोथौयै मोजाङै बिथांनिफ्राय मिथिगोन, मा हाबाफारि लोगोफोर। खुलुमबाय आदाखौ बाथौ बिबुंसारनि जानानै। गिबि गिबियाव खुलुमहरबाय, जोंनि बर' बाजार दख'रा बाथौ धोरोम लाइमोन आफादनि जानानै आङो बाथौ बिबुंसारखौ बरायनाय जाबाय। आदसा आदा, दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनो हागोन नामा? दा बेखिनियाव आङो बर' बाजार दख'रा लाइमोन आफादनि जे 19थि बोसोरारि लाइमोन सावरायमा जथुमा, बे हाबाफारिनि सोमोन्दै सुंद'यै बुंफोरगोन। दा बेवहाय गिबियै जोंहा बर' बाजार दख'रा लाइमोन आफादा
गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो नैबे बर' बाजार दखरा बाथौ धोरोम आफादनि सिङाव थानाय सिलाखना गामियावहाय बिथांमोननि गामिनि सिलभार जुबली बेजों लोगोसेनो जोंनि बर' बाजार दखरा लाइमोन आफादनि 19थि लाइमोन सावरायमा जथुम्माखौबो लाफानाय जादों। बेवहाय गिबि गिबियै जोंहा हाबाफारि बायदियै गिबियावहाय खेराइसालियावहाय आर'ज दङमोन। बेजों लोगोसे लाइमोन आफादनि जाथा बिहोनाय आरो लोगोसे गोथि बावनाय आरो बेनि उनावहाय सावरायमेलावहाय सावरायमा मेलखौ बेखेवगिरि आलासिबो दंफैयोमोन। बिथांनि मुङा जाहैबाय सरन बर'। बिथाङा अबसे फैनो हायासै। दा बेवहाय बिनि बदलै नीलकण्ठ बाग्लारि बिथांखौ बेखेवहोनाय जादों आरो गाहाय आलासि महरैनो दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि जोंहा सुरेश इसोरारि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोंहा हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जानानै थांदों, जायनि जाहोनावहाय जोंनि बर' बाजार दखरा लाइमोन आफादा जेरैबायदि गामिफोरखौहाय लेंहरदोंमोन बेबायदिनो गासैबो गामिनिफ्राय बाहागो लाफैनो हादों। दा बेवहाय जोङो लाइमोन आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेखिनिखौ सादानसिम जोंनिफ्राय गोजोननायखौ बावहरबाय। गोजोन्थों। बिथाङानो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि मानगोनां सुरेश इसोरारि। बिथाङा वेस्ट बेंगलनिफ्राय बेयाव नुजाथिफैदों। बिथांनिफ्राय जों मिथिनो लुगैगोन बिथाङा बेयाव फैनानै माबोरै मोनखो? गोजोन्थों। आङो बे आसामनि सिलाखना गामियाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बेफोरबायदि रेनेसासा सोलिबाय थायोब्ला बे बर' बाथौ धोरोमा आरथैनाय नंला, मुलुगनि बयनिख्रुइ साबसिन हामसिन धोरोम होननानै जों बेबायदि नाजाबाय थायोब्ला मुलुगनि मानसिफोरा नाजावनानै लागोन, आं बेखौनो मिजिंथियो। मोसानो थाखाय थाग थियारि जानानै दङ बिहामजो हान्जा। वेस्ट बेंगलाव बाथौ फोसावनायनि खामानिखौ माबायदि मावगासिनो दं बेखौ एसे जोंनो फोरमायना होनो हागोन नामा? जोङो वेस्ट बेंगलनिफ्रायनो दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि आफादनिफ्राय जुदिअ जोङो जनसंख्यायाव जों खम, थेवब्लाबो जोंनि मावथि हान्जाबो खम। जेसेखिनि मावथि हान्जा दङ जोङो जेबायदि जोङो आफादखौ मावलांनांगौ सालायनांगौ बेबायदि सालायगासिनो दङ। जोंहा वेस्ट बेंगलावहाय दुलाराय बाथौ धोरोमा एसेबांनो दाबोनो गोहोम गोग्लैदोंब्लाबो बाथौ हान्जाया ग्रुप मोनब्रै दङ दा। ग्रुप मोनब्रैनि गेजेराव दा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमानो बांसिन। बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा जोंनि वेस्ट बेंगलाव खुनु स्टेट कमिटि गैयामोन। जोङो मास मोनसेनि सिगां जोङो स्टेट कमिटिखौ दानानै लाबाय आरो बेहाय मेलेमजिबि मानसिफ्रा गासिबो वेस्ट बेंगलनि मेलेमजिबि मानसिफ्रा गासिबो ज' जाफैदों। दा बिथांमोनहाबो थिरांथा लाबाय जे दुलाराय बाथौ धोरोमारिनि खामानिखौ जों मावनांगौ आरो जाथि धोरोम समाज कृष्टि संस्कृति बेफोरखौहाय जोङो लाखिनानै सोलिनांगोन, बासायनानै दोननांगोन। आरो संहति सम्प्रिति अनलायनाय आरो फोथायलायनाय बोजबनायनि गेजेरजों जों गासै दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा बेखौनो गोथार थांखि होननानै हमनानै लादों आरो बेखौनो जों लानानै सोलिबाय दङ। नोंथांनिफ्राय दिनै गोजोननायखौ बावहरबाय। दे।